खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन ससियेल मिडियायाव ना बे मोनसे भिडिअखौ ओरैबायदि गोसारबाय थानाय नुदों बा बारा मोजां जायाखै बिदि मोनदों आंबो दामदों आंबो हगारदों आंल' नङा गोबां मानसियानो हरदों गोबां मानसियानो बुंहरदों थ' जों आन्दलनखौ गोबां रोखोमनि खालामनो हायो नाथायबा नैबे मोनसे गोबाङानो गोबां बाथ्रा बुंलायदों आरोखि बावहाय माने नायदोंबो खोनासंदोंबो बयहाबो गावबा गावनि मतामतखौ बा गावनि सानदांनानै जाखिनि मोननाय बेखौ फोरमायलायदों बा बुंलायदों एसटिआ सोरबाया सोरनोबा नङा बै नङा बे नङा नोंबो एसटि आंबो एसटि बैबो एसटि खोथाया बे नङा जे नों एसटिब्ला मानो ओंखाराखै आन्दलनाव बे जाना फैदों खोथाया नों एसटिब्ला मानो आन्दलनाव ओंखाराखै बेखौबो आं बुंगोन दा बाथ्राया जाहैबाय दा आं मोनसे खोथाखौ बुंनि बिटिसिनि चिफ बिथां हाग्रामा महिलारि सार बुं मा बाथ्राजों बुङो पलिटिकेलि बाथ्राखौ रायो बा माबा मोनसे बाथ्राजों बुं जोंहा बावहाय बुंनांगौ गैया बा बयहाबो अधिकार दं किन्तु नोंनि वर्ड सोदोबफोरा जाखिनि सोदोब बे आइजोआ बाहायदों आरो बिखौ सोरबा सासेया वान्स मर ना आरो बुंबावनो थिननाय आरोबाव बुंबाव ना बेफोरबायदि थिननाय थ' बे गियाना मोजां जायाखै बेखौ आन्दलन होननानै बुङा बा हाग्रामा महिलारि थिगै आसे मुर्दाबाद होबाय आं मानिबाय थिगै आसे मानिबाय बेखौ आङो दिनै हिमन्त बिश्व शर्मा मुर्दाबाद गोबाङानो होनलायो बा बयबो होनलायो बेखिनि बाथ्रा बेखिनि वार्डआव थिगैनो दङ नाथायबा बुथारनांगौ ना होमबा गाज्रि वार्ड बाहायनाय बे बिथिङावबा हले आं बुंगोन सोरबा प्रमदखौनो बुं बेखौबो आं बुंगोन आं सोरबा प्रमदखौ जुदि उमुक खालामनांगौ उमुकनो इदि बे सोदोबखौ दाबुं जों प्रमदखौ रायो आं 5 बोसोर बुंबोदों नाथाय आंनि खुगानिफ्राय बै दैदेनगिरिफोरखौ सोरबा रन्जित बसुमतारीखौ बुंदों सोरबा गबिन्द बसुमतारीखौ बुंदों आंनि खुगानिफ्राय गाज्रि वार्ड ओंखाराखै नाथायबा दा जों मा नुनो मोनदों दा गाज्रि सोदोबजोंसो बुंनो मोनो नामा रायब्रा बुंब्रा किन्तु बियो बुथारगोन सोदोबा बिराद गाज्रि सोदोब बियो बे गथ'आ बुजियाखै सानसुना मोनाखै बिनि सद्द गुस्थि बियो बाब्राबगोन मोजां जुदि एफआइआर होनांगौबा बे आरोखि आंथ' बिदिखौ सहायना थानाय नङा सोरजोंबा बुथार जानायनि बिदि बुंजालायनाय आं नागारालै बिदिखौ आंबो बिखौ एफआइआर होनानै बाब्राबबोगोन कर्टआवसो बाब्राबबोगोन कर्टआवसो बिसारा कर्टआवसो जागोन बिसारा बावहाय नोंजों आंजों खुगाजों खुगा बिदि बिसार जालाया कर्टआवसो जागोन मोननै मोनथामसोआव होनानै होगोन बाब्राबबोगोन आं बेखौ बिदि बे सोदोबा आं मोजां मोनाखै साबजानाय मोनाखै जा माबा मोनसे जों रागाजों बुंदों बुथारनायनि सोदोब बेखौ मालाबाबो दाबुं मिथिबाय जायफ्रा आन्दलन खालामनो ओंखारदों सोमावसारनाया दिनै बेफोरबायदिजों नङा आरो गोबाङानो बुंदों दा जिहेतु नैबे बुफाय बुसि माबा मोनसे आबेगाव एथ'राब आबेग जाथारदोंना जेब्ला जोंनि रन्जन दैमारि सारा मानो आबेग जायाखैमोन बे समाव सोफेन जानायाव मानो आबेग जायाखैमोन बहा दङमोन मानो ओंखाराखैमोन खोथाया बेसोना मानो ओंखाराखैमोन मा खालामना दङमोन दिनैसिमबोथ' उदां जायाखै मानो आबेग जायाखै बिनि समाव दिनै बियो मा खालामाखै दिनै बबेयाव थाङाखै दिनै सिदा बाथ्रा बुंगोन एनडिएफबि जोबदों दावराव दावसि बारा जादों मानो जायाखै जानांगौ बबे बिथिङाव जायाखै जादों थ' एनडिएफबिआबो एनडिएफबि महर थाबाय थाया सानसे समाव बिसोरबो एनडिएफबिआबो डिस्ट्रय जागोन बा डिस्ट्रया बेनो सावरायगोन माबा मोनसे सावरायनानै गोजोन गोरोबथा खालामलायगोन थागोन बा सरखार सालायलायगोन बेफोरबायदि थ' बाथ्राया जाहैबाय मा
आं बेखिनि बाथ्राखौ बुंबावनोसो लुबैदों जे दिनै बर' नों एसटि फानग्रासो बिदिब्ला दाथ' कमेन्ट सेक्सनाव बि फैखागोन नों एसटि फानग्रासो नों एसटि नङा बेखिनि बाथ्राखौ बुंगोन प्रमदखौबो आं गोबां बोसोर बुंदों इउपिपिएलनि जेसेबां लिडारफोर दङ बुंफ्रामजोबदों दिनै बे हाग्रामा महिलारिखौ बुथारनांगौनो मानांगौ बेफोरबायदि गाज्रि वार्ड सोदोब सोनायाव आं साबजानाय मोनाखै बियो दिनै हाग्रामा महिलारि साराबो दिनैहाय सानसे समाव नांबुनाय बिटिसिखौ सोरजिदों गोरायै बुंनो हायो सोरजिदों मोजां एकर्ड खालामबोदों होनना बुंनांगोन माखासे दफाफ्रा प्राय दफायानो दिनै क्ल'ज जाजोबनानै दङमोन क्ल'जआ ओरैबायदि एकदम बन्द खालामनानै फैनाय बिटिसि एकर्डआव बे मोनसे सोदोबाल'नो बन्द जाना फैथाराखैमोन आं दाबो बुंगोन आवगोलनि भिडिअफोरावबो बुंदों जे बिटिसि एकर्डआव नैबे बिटिआर एकर्डआव हायोब्ला सयता जनगोष्ठिया जे दा जे एसटि बिदों जों बिटिसि एकर्ड समाव बेखौ बन्द खालामना फैनो हायाखै आरो डाइरेक्ट फैसानि फान्डिं दिल्ली टु बिटिसि बेखौ खालाम बे मोननैखौ होनना बुंदोंमोन हाग्रामा महिलारि सारानो बुंदों बिथांमोननि एकर्डआव जेब्ला बिएलटिआ एकर्ड खालामदों बे क्ल'जआव बिटिसि एकर्डआव नोंथांमोनाबो नाय नोंसोरो बहुत गोरों गोरा मानसिफोर इउनिभार्सिटि कलेजाव फरायनायफ्रा नोंथांमोना नाय आं बेखौ बुंनो होगोन बिटिसि एकर्डनि माखासे क्ल'जफोराव माबाफोर दङ नामा बे सयता जनगोष्ठिया एसटि जानो मोना होननाय बिदि लिरनाय दङ नामा बिटिआर एकर्डआवबो गैया अनलि हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे हायोब्ला बिटिसिआव जोंनि एकर्डआवबो बियो बुस्थुआ क्ल'ज जाथाराखै ओंखायनो सयता जनगोष्ठियाबो बिनो हानायनि मोनसे माबाया थाबाय थादों लाइना थाबाय थादों ओंखायनो बिटिआर एकर्डआव हायोब्ला बे क्ल'जखौ टटेलि काट अफ खालामनानै फै होननानै बुंदोंमोन नाथाय बिखौ प्रमद बर' सारामोनाबो बिटिआर एकर्डआव जायफोर सागान होनाय बेखौ रावबो खालामनो हायाखै बिटिसि एकर्डआवबो बि गैया बे दा नोंथांमोना साननो हागौ बेयाव गैया मालाय मा नोंसोर दिनैहाय सयता जनगोष्ठिनि एसटि होगोन बेखिनि बाथ्राखौ बुंगोन नामा खिन्थु बे नङा खोथाया बयबो जोंनि सयता जनगोष्ठिनि एसटि जानांगौ जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथायबा बुंनांगौआ बेसो जाय ट्राइबेल एसटिखा बिथांमोननिफ्राय जेबो खहा जानो मोना बिनि अनगायै होयोबा जा बुंनांगौ जेबो गैया सोरबा इउजिआबो बुंदों बेखिनि बाथ्राखौ प्रमदआबो दिनै बुंदों हाग्रामा महिलारि साराबो बुंदों दिनै सोर बुङाखै राजु नार्जारि सारमोनाबो बुंदों गबिन्द चन्द्र बसुमतारी सारमोनाबो बुंदों दिनैहाय बेखिनि बाथ्राखौ मानो बुङाखै दा बेयावनोथ' जादों घटनाया सोरबा एबसुफ्राबो बुंदों सिसिटगायाबो बुंदों बेखिनि सोदोबाखौ दा थाङै थाङै महरा ओरैबायदि महर थांगासिनो दङ ओरैबायदि महराव थांदों डिभाइड आसाम 50-50सिम थांदों खाबु मोनाखैमोन जे बै मोनसे चेप्टाराव क्ल'जआनो एकदम बन्द खालामनानै फैथारदोंमोन दिनै दा स्टेटनि बाथ्राया ओंखारफिनदों नांगौ जोंनो स्टेटखौबो नांगौ मानो गेजेर ससेयाव बन्द खालामनानै फैखो मानो मोजां रायलायफिनासोमोन खोथाया बेफोरबायदि दा बाथ्राया आरो मोनसे खोथाखौ बुंबावनि दा नोंसोरो एसटि होग्रासो एसटि फानग्रासो नोंसोरो आरे नोंसोरल' बिराद एसटिनि थैया नोंसोरनावल' दंथारोना बा बै बर' रायलायै सुबुंफोरनावबो एसटिनि माबा थै गैथाराना एथ'रा बेफोरबायदि बाथ्रा बुंहरलायनो माब्लाबा एखनबा जोंबो दुखु मोनदों दा नोंसोरनो जुदि गासैखौबो देख्रुबजोबथारना लानानै जों बै समनिखौ थांफिननांगोन आजि 50 बोसोरनि सिगां मा खालामना लादोंमोन जेब्ला एबसु पिटिसि आन्दलन जादोंमोन अब्लानि समाव वाटार साप्लाइनि पाइपआ थाया दालां मोनसे मोजां थाया कारेन्ट खुन्थिया मोजां थाया कारेन्टआ गामि थांदोंमोन बै समावनो हाबदोंमोन खिन्थु जायगा केस जानानै दा बहाबा केस जानानै दङ बिटिसि एकर्ड जाखांनानैसो बेफोर गामिफोरावहाय कारेन्टफोरा थांफिनदों मिन्थिबाय कारेन्टफोरा थांफिनदों बै समाव जोंनाव गोबां नस्थ' खालामबोदों जोंनि मेगनजों नुबोदों बास सावनायखौ नुदों दालां सिफायना लानायखौ जों नुदों वाटार साप्लाइनि माखासे माबाफोरखौ
लहानि पाइपफोरखौ लानानै थांनाय आन्दलन समाव नांगौ होननानै गोबां बायदिसिना बानायनो होननानै लांदोंमोन सिफायना लादोंमोन डिस्ट्रय खालामना लादों बेफोरखौ सोरनि खहा जादों बेफोरबो जोंनि मोनसे खहा बेक जादों बियो जेब्ला बिटिसि एकर्ड जादों बिनि उनावसो माखासे कारेन्टफ्रा गामि भितराव हाबदों दै बिटिसि एकर्ड जाखांनायनि उनावसो बेखौ नंखाय बुंनानैबो लाब गैया थ' बाथ्राया जाहैबाय मा एसटिखौ एसटिया बैसोरबो बिबावनो आन्दलनखौ खालामनाङा होननानै बुङा आन्दलना बेफोरबायदि थांबाय था नाथायबा बे सिफायनाय सोरखौबा देथारनाय बुथारनाय सोरखौबा माबा माबि लेथ्रा लेथ्रा वर्डफोरजों सोंखारिनाय बे माला गनायजाथाव नङा बेफोर आन्दलन नङा बेफोरो दान्दिसे समनि आन्दलन होननानै बुंगोन आं दाथ' सिसिट'वानिफ्रायथ' नै रेलवे बन्द' खालामनाय हाइवे रड बन्द' खालामनाय बिसिम थांदोंना दाथ' थ' गोलाव बाथ्रा बुंबाय आं जाय लाइमोनफोरखौ खावलायगोनसो बुंगोनसो दा बिथांमोना खुगायाव जाफैयो बेखौ बुंबा जानाय नङा जों फरायसाखौ केस होयोब्ला जों बिनि हाजार ओंखारगोन होननानै बुंबा जानाय नङा नाथायबा नोंसोरनावबो माखासे गोरोन्थियाबो थाहैगोन आन्दलनाव बे लेंगुवेज गाज्रि सोदोब गाज्रि बुंनाय ओमफ्राय बुथारगोननो देथारगोननो बिदिजों आन्दलन माब्लाबाबो सोलिया बे वार्डआ थांबाय बे सोदोबा बे थांबाय बै समावनोमोन थ' गोलाव बाथ्रा बुङा बेखिनिखौल'नो बुंगोन माखासे बाथ्रा बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला गासैनावबो बर' रायजो राजाफोरनाव क्षमा बा निमाहा बिनानै बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि